खुलुमबाय बे समाव दङ बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं खोमथागोरा गयारि। खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारि। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ गलाघाटआव लामानि जाब्रबथायाव सासे सुबुंनि जिउ खहा। गुवाहाटीआव सैमा बेदर फालांगि खालामग्रा सानै सुबुंखौ हमदों। रायजोआव फिन मुगैथाव आरो सोमोनांथाव बुथारनाय जाथाय। गुवाहाटीनि भाङाघराव सिनाय मोनै सुबुंनि गोथै सह बोखांनो हादों। एबसुनि मोन्थोरा बर' हारियावल' नङा भारतनि गुबुन गुबुन हारिफोरनि गेजेरावबो बिहोमा दङ बुंदों दिपेन बर'। खौरांगिरिफोरनि सायाव गाग्लोबनायनि बेरेखायै सोमावसारदों गसाइगाव खौरांगिरिया। 29 डिसेम्बर 2024 खालाराव जानो गोनां टेट आनजादा 19 जानुवारि 2025 मायथाइखालि खुंजासिगोन। एक्स भलुन्टियार फर्स आफादा बडलेण्ड दाबिखौ लानानै गोदान दिल्लीयाव गोसोखांलाय गथायदों। NACNE-आ लांखार जानाय सनारिनि फालांगिरिखौ हगारबाय। दानिया फैदिनि आबुं रादाबाव। गलाघाटआव लामानि जाब्रबथायाव सासे सुबुङा जायगायावनो जिउ गोमादों। सुलुंनि बायदिब्ला गंसे सिनायमोनि गारिया सासे लामायाव थाबायनाय सुबुंखौ सौख्रांनानै 5 किल'मिटारसो गोजानसिम बुद्रुनानै लांदोंमोन, जायनि जाहोनाव जायगायावनो जिउ गोमायो। बे जाथाया गलाघाट जिल्लानि मरंगी तहसिलनि सिङाव थानाय सररगाव गामियाव जादोंमोन। थैनाय सुबुंखौ सररगावनि थागिबि टुटु सयखिया होननानै सिनायथि होदों। बेनि गेजेरावनो दिनै सा गुवाहाटीआवबो गंसे इ-रिक्साया गुबुन फारसेथिं गिदिंनायनि जाहोनाव सासे 16 बोसोर बैसोनि हिन्जावसाया जिउ गोमादों। थैनाय सुबुंखौ गुवाहाटीनि भान्डु स्टेशन कल'निनि थागिरि अंकिता कलिता होननानै मिथिनो होदों। मिथिनो हानाय बायदिब्ला अंकिता कलिताया हरि कृष्ण थानसालियाव थांदोंमोन आरो फैफिनगासिनो थानाय समावनो बे दुखुनांथाव जाथाया जादोंमोन। बेदरनि थाखाय सैमा फालांगि खालामनायाव लोब्बा थानाय सानै सुबुंखौ शुक्रबारखालि गुवाहाटीनि लख्रायाव जायगानि सुबुंफोरा हमनानै पुलिसनि आखायाव गथायदों। मोनसे एफआइआरनि बायदिब्ला जायगानि सुबुंफोरा लामानि सैमाफोरखौ हमनानै लांनायाव बिसोरनि रोखा नङै आखुखौ मोगा-मोगि खालामदोंमोन। बे मोगा-मोगियाव रुपम सरकार आरो दिपु दास मुंनि सिनायथिजानाय सानैबो सुबुङा गावसोरनि सैमा फालांगि खालामनायखौ सिमान लादोंमोन आरो बिसोरो सैमाफोरखौ 800 राङाव फाननो थाखाय फिलंकातायाव दैथायहरगासिनो दङमोन होननानै सिमान जायो। बे जाथायनि उनाव जुनार अनसाय बिथांखिनि थाखाय खामानि मावनाय मोनसे NGO पेट लाभ फाउन्डेशननि रहन कलिताया जाथायनि बागै खौरां मोननायनि उनाव पल्टन बाजार पुलिस थानायाव मोनसे गसर थिसनो। रायजोआव फिन मुगैथाव आरो सोमोनांथाव बुथारनाय जाथाय। मख'नो गोनांदि शुक्रबारखालि फरायसालियाव थांनायनि उननिफ्रायनो गोमानाय सानै उन्दै बिदा-फंबाय सानैनि गोथै सह'खौ सनिबारखालि उदालगुरि जिल्लानि टंला सोहोराव बोखांनो हाबाय। मख'नो गोनांदि टंला केन्द्रीय जातीय बिद्यालयआव फरायनाय गौरव शर्मा 14 बोसोर आरो बिनि फंबाय कौशिक 12 बोसोरा थांनाय शुक्रबारखालि फरायसालियाव न'निफ्राय ओंखारलांनायनि उनाव गोमादोंमोन। टंलानि जरपुखुरिनि थागिरि महेन्द्र शर्मा आरो गीता शर्माया गावसोरनि गोमानाय गथ'फोरखौ गोबां नागिरसेयावबो फेलें जादोंमोन। बबेखानि बिसोरनि गोथै सह'खौ दिनै न'निफ्राय 3 किल'मिटारसो गोजान सत्रपारा टंलानिफ्राय बोखांनो हायो होननानै सुलुङाव फोरमायदों। जिउ गोमानाय उन्दै बैसोनि सानै बिदा-फंबायखौ गोदोना दानस'नानै बुथारनायनि सन्देह खालामदों। गुवाहाटीनि भाङाघराव सिनाय मोनै सुबुंनि गोथै सह बोखांनो हादों। गोथै सहखौ भाङाघरनि सिलाराय नगर ओनसोलाव बोखांनो हादोंमोन। मख'नो गोनांदि गोथै सहखौ बोखांनाय समाव थैनाय सुबुंनि आखायाव गोबां टेटुफोर, गुफुर शार्ट आरो गोसोम गाबनि ट्राउजार गाननायमोन होननानै सिनायथि होदों। बे जाथायखौ पुलिसआ सोरबा दुथांफोरा बुथारनानै गोथै सहखौ गारना गालांनायनि सन्देह खालामदों। बे जाथायनि बागै पुलिसनि नायबिजिरनायाबो सोलिगासिनो दङ होननानै सुलुङाव फोरमायदों। उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 50थि बोसोरसालिया जथुम्माया 18 डिसेम्बरनिफ्राय जागायनानै 20 डिसेम्बर 2024 खालारसिम सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों मेहेरगोनाङै खुंफुंजायो। जिल्ला एबसुनि आफादगिरि कर्नेलियास दैमारिनि मासि सामलायनाय गेवलां मेलखौ बेखेवनानै होयो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ। लोगोसेनो बराय बिबुंथि लाखियो मावफुं सोद्रोमा डक्टर नीलुत स्वर्गियारिया। गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ।
गाहाय आलासि महरै बाहागो लानानै बर' हारियाव एबसुनि बिहोमा, आदर्श हारि दानाय आरो समाजारि थासारिनि सायाव गुवारै बिबुंथि लाखिनानै एबसुनि मोन्थोरा बर' हारियावल' नङा भारतनि गुबुन गुबुन हारिफोरनि गेजेरावबो बिहोमा दङ होननानै गावनि बिबुंथियाव दाजाबदेरनानै बुंबावो। बे गेवलां मेलाव जर'खा आलासि महरै बाहागो लायो बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारी आरो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि रेजिस्ट्रार डक्टर सुबुं बसुमतारिया। माननि आलासि महरै मिरु एबसुनिफ्राय बाहागो लायो फारियै नेहाथारि आनन्द दैमारि, लोगो बुंथिगिरि बिबारि बर', सुबुं फोनांजाब नेहाथारि लहित चन्द्र बर', लोगो सोलोंथाइ नेहाथारि रमिय बसुमतारि, बिटिआरनि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर', गुबुन गुबुन माहारियारि आफादनि दैदेनगिरिफोर, मेलेमजिबिफोर, रायजो राजाफोर आरो फरायसाफोरनि गोबांथार बाहागो लानायजों गेवलां मेला मोजाङैनो जाफुंसारो। गुवाहाटीआव मोनसे जुनिया राजखान्थि हान्जानि सोमावसारनायाव खौरां दैथायनो थाखाय खौरांगिरिफोरजों मोगा-मोगि जानांनाय खौरांगिरिफोरनि थांखि बायदियै खौरांगिरिनि खामानियाव गारहरनाय आरो हेंथा होनाय। दिनैनि गसाइगाव प्रेस क्लाब आरो श्रीरामपुर प्रेस क्लाबा जथायै गासै खौरांगिरिफोरखौ गाग्लोबनायनि बेरेखायै मोनसे खुद्रिसारनाय हाबाफारि खुंफुङो। गसाइगाव प्रेस क्लाबनि आफादगिरि उत्पल देआ खौरांगिरिनि सायाव गाग्लोबनाय जाथायनि सायाव गोनांथार नायबिजिरनानै थि साजा होनांगौ होननानै दाबि दैखांदों। जुदि फैबाय थानाय समाव खौरांगिरिफोरनि सायाव बेबादि जाथाय जायो अब्ला गासैबो खौरांगिरिफोरा लामायाव खौसे जागोन आरो सुबुंखान्थियारि सोमावसारनायनि थाखाय होख्रावगोन। गुवाहाटी गोजौ बिजिरसालिनि नायबिजिरनाया सोलिफुबाय थानाय समावनो फैगौ 29 दिसेम्बर 2024 खालाराव खुंजानो गोनां आसाम हायार सेकेन्डारि टेट आनजादखौ दोनथ'फिननानै 2025 मायथाइनि 19 जानुवारि खालिसो जाफिनसिगोन होननानै शिलंआव फोरमायदों। आसाम सोरखारनि सोलोंथाइ बिफाननि बिथोनगिरिखौ सेकेन्डारि एडुकेसननिफ्राय बे खौरांखौ होदों। बेनि थाखाय बिजाथिफोरा 3 जानुवारि 2025 खालारावनो गावबा गावनि एडमिट कार्डखौ मोननो हागोन होननानै बिफाना मिथिहोबावदों। बर' हारिनि थामोनथा आरो हारि रैखाथिनि थाखाय मोनसे समाव सोमावसारग्रा भलुन्टियार फर्स आथिखालाव एक्स भलुन्टियार फर्स अर्गेनाइजेसना बड'लेण्ड दाबिखौ लानानै फिन खामानि मावफिनदों। बड'लेण्ड दाबिखौ लानानैनो बिथांमोनहा गोदान दिल्लीयाव 20 दिसेम्बराव भारत सोरखारनि ट्राइबेल एफेयार्स मन्त्रि जुएल अरामनो आफादगिरि दलिन कुमार ब्रह्मनि दैदेननायाव मोनसे हानजाया गोसोखांथि बिलाइ गथायो। बड'लेण्ड दाबिनि गोसोखांथि बिलाइखौ गथायनायनि उनाव आफादगिरि दलिन कुमार ब्रह्मआ खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायनानै बुङोदि बड'लेण्ड दाबिनि गोसोखांथिनि बिलाइखौ थाबैनो भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि, नखर बिफान मन्त्रि अमित शाह आरो सर्बानन्द सन'वालखौबो थाबैनो लोगो हमनानै बड'लेण्ड दाबिनि गोसोखांथि बिलाइखौ गथायगोन। बे गोसोखांथि बिलाइ गथायनाय समाव बिथांजों लोगोसे बोसोनगिरि प्रदीप ब्रह्म आरो आफादगिरि बान्दु ब्रह्म, चक्रमणि ब्रह्म, गाहाय नेहाथारि सिन्थु बसुमतारिजों लोगोसेनो बारग' एमपि सानसुमा खुंगुर बैसोमुथियारि आरो गुबुन गुबुन सा-8 सोद्रोमाफोरा बाहागो लायो। नागा उदखारि हानजा एबा NACNE-आ सनिबारखालि लांखार जानाय मस्लिक आली मुंनि सासे फालांगिरिखौ हगारबाय, जायखौ थांनाय दानाव आसामनि सनारिनिफ्राय खावदोंमोन। मस्लिक आलीखौ 25 नबेम्बराव सराइदेउ जिल्लानि सनारिनि नामथलानिफ्राय साथामनिफ्राय साब्रै हाथियार लानाय उदखारिफोरा खावदोंमोन। रिपर्ट बायदिब्ला मस्लिक आलीखौ बिगियानारि हानजाया फेग्रा मुवानि रेकेट सालायनायनि दायाव खावदोंमोन। बेनि अनगायैबो इयुनाव फेग्रा मुवानि फालांगिजों लोब्बा थानाय जायखिजाया सुबुंखौनो फासिनि साजा होनायनिबो हुमखि होदों होननानै शिलंआव फोरमायदों। मख'नो गोनांदि 25 नबेम्बराव लांखार जानाय मस्लिक आलीखौ साखा खबनै गारियाव लाबोनानै सराइदेउनि आसाम नागालेण्ड सिमानि मोनसे गोजान जायगायाव गारना थांदों होननानै मिथिहोदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों। गोजोन्थों।